गिबिसिनथारावनो आङो नोंथांमोन मिडिया साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो बेजों लोगोसे दिनै नैबे जमदुवार समस्तिनि जेसेबांनाखि रायजो राजाफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आरोबाव खनसे अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो जासिहरबाय। दा बेनो आंनि बे दिनै नैबे फैगौ बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सननि मावख'खौ दिनै जे खुलिनाय जादों बे खुलिनाया जाहैबाय दिनै बालागाव बाजाराव जोङो मोनसे अफिस खुलिदों। बे अफिसानो जाहैबाय जोंनि बे इलेक्सन अफिस। दा बेखौनो आङो बुंनो लुबैदों जे दिनैहाय जेरैबायदि जोङो सानदोंमोन बेबादियैनो जोङो दिनैहाय नैबे अफिसखौ गाहामैनो खुलिलांनो हाबाय आरो बे खुलिनायाव रायजो राजाफ्रा गासैबो सापर्ट होनानै आंजोंहाय लोगोसे थाफैबाय। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरनि साफ्रोमनिबो सायाव आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। फैबाय थानाय नैबे बिसायख'थियावहाय सारा दा नैबे नोंथांमोनहा जे बुंदों नुदों दा बे बाथ्राया सैथो। दा बे बाथ्राया बेनो जे दिनैहाय रायजो राजाफोरखौ आङो लिंहराखैब्लाबो रायजो राजानि सिगाङाव आं बुङाखैमोनब्लाबो अब्लाबो रायजो राजाफ्रानो गावसोरनो आंखौहाय वेलकाम खालामदों आरो नाजावदों। जोङो भट होगोन फै सार भट होगोन बेबादि रिकुवेस्ट खालामनायावहाय दिनै आङो थामथिम जानानै फैबाय। निस्सय बेबादिनो दिनै आङो लोब लोब रायजो राजाफोरनि गेजेराव रायजो राजाफोरखौ आङो नुनो मोनबाय आरो निस्सय आङो देरहागोनखौ जयजुक्त जागोनखौ आङो आसा दङ। आङो दा जेरै